धेमाजिनि जियादल दैमायाव गोबां सुबुंफ्रा बोसोर गोदाननि लावखार ओंखाम जानो फैदों। गोदान बोसोरनि दासान्दि गोबां सुबुंफ्रा गावखौ गोजोनग्लाय होनो हाबा हुखा मावनायखौ दोनथ'नानै दाब दाब जायगायाव लावखार ओंखाम जानो थांदों आरो बेखौ दाब दाब जायगानिफ्राय खौरां मोनगासिनो दं। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सीमा जियादल दैमायाव गोबां सुबुंफोरखौ लावखार ओंखाम जानायखौ नुनो मोनदों। लावखार ओंखाम जाग्रा जायगायावनो नुजाथिनानै जोंनि खौरांगिरि बिमल गयारिनि लाइभ एक्सक्लुसिभखौ नायना ला। खुलुमबाय, बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जियादल दैसा। बे जियादल दैसाया दिनै गोदान बोसोरनि 2023 मायथाइखौ जे बेयाव फालिफैदों। बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे बिथांमोना दिनै बेयाव फैनानै माबायदि गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेयैनो आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जे जोंनि अरुणाचल हाजोनि जिथुनिखि पिकनिक जानाय प्लेसखौ बिथांमोननो दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। लोगोसेनो आं बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे दिनै बिथांमोना बेयाव फैनानै माबायदि गोजोननाय मोन्दों आरो बेयाव बबेनि सुबुंफोरा बेयाव जिथुनिखि गोदान बोसोरखौ फालिफैदों आं बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन। गिबियाव नोंथांखौ खुलुमग्रोबाय। खुलुमग्रोनाय थाबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ नाजावना लाग्रोनाय जाबाय। नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आङो बारा गोजाननि नङा, माने जोंनि नैबे दैमानिफ्राय जोंनि न'आ माने गामिया जाहैबाय सुरेंबारि, माने 1.5 किल'मिटारसो जागोन माने। बे दैसायाव बबेनि मानसिफ्रा बेयाव खानाखौ पार्टिखौ जाफैनाय जानाया माने बिराद जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जाफैनो फैनाय जायो माने, आरो गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयो माने। ओरैजा हमना ला जोंनिफ्राय ओरैजा धेमाजि डिस्ट्रिक्टनि ओरैजा बारना ला जेनेबा धेमाजि एरियानि मानसिफोरबो जानो फैयो माने, जोंनि ओरै गगामुग एरियानि मानसिफोराबो जानो फैयो। नोंथाङा मा बुंगोन जे दिनैनि गोदान बोसोर 2023 मायथाइनि सायाव नोंथाङा मा बुंगोन जे गोबां सुबुंफोरा बेयाव जिथुनिखि खाना पार्टि जानो फैदों, बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंगोन? आं बेखौ बुंनो सानदों माने नैबार 2023नि दिनै जानुवारि ना होनबा 1 जानुवारि, माने आं बिथांमोनखौ खावलायो माने जाहाथे बिथांमोनहा मोजाङै जानाय लोङै फुरथि खालायो, माने इन्जय खालामना मोजाङै थाङो। बेसेबांसो सुबुंफोरा दिनै बेयाव फैदों? बेसेबांसो सुबुंफ्रा माने बुंनो माने लाखनि बारा सुबुंफ्रा माने दिनै पार्टि जानो फैदों माने। बिथांमोना आरो लाखनि सुबुंफ्रा माने बांसिनानो माने जानो फैदों माने आरो जों लाखखौनो हमना लाबाय, माने लाखनिबो बारनो हागौ माने होनबाबो जों अनुमान माने जों हिसाब खालामनाय माने लाखनि बांसिनानो सुबुंफ्रा दिनै बेहाय गाजा गोमजायै माने पार्टि जानो फैदों माने। जाहाथे बिथांमोनखौ आं मोनसे खावलायो माने जायै लोङै मोजाङै थांबानो जाबाय, माने जुमायफोरखौ बा बायदिसिनाफोरखौ फेग्रा बुस्थुफोरखौ लोंनानै जाहाथे बथलफोरखौ जाहाथे बुफायनानै जाहाथे दैफोराव गारहरनाङा, आं बेखौ बिथांमोनखौ मोनसे बेखौ खावलायो आरोना। मोजाङै बेफोरबायदि जायै लोङै मोजाङै थांबानो जाबाय, माने रावजोंबो नांलाय खमलाय बा बुलाय सुलाय बेफोरखौ गोदान बोसोरखौ मोजाङै बिदाय हरनांगौखौ आं माने बेखौ जिथुनिखि हेमन्त मामा आसामनि CM बिथाङा जे बुंदों न'खराव बिमा बिफाखौ दुखु दाहो, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिथाङाथ' बुंदों माने जोंनि जिथुनिखि बाइक सालायनाय गारि सालायनाय बिनि सायाव बिथाङाथ' बुंदों माने जोंनि आसामनि माने CM हिसाबै माने बिथाङाथ' बुंखागोन होनला जायै लोङै माने बेफोरबायदि गारि गुरि जिखुनु इन्जिन बुस्थुखौ माने फेबादों माने जिखिनि इन्जिन बुस्थु दांबाथ' माने खायसे मानसि माने कन्ट्रल हाया, माने जायै लोंबाय माने निसा लानानै जुदि सलायोबाथ' इन्जिन बुस्थु नङा होनबा ना, मा जायो मा जाया माने बेखौ जेबो हमस्लाबनो हाया। माने बिनिखायनो बुंदों माने बिथाङा जोंनि CM हेमन्त बिश्व शर्मा मामाया बुंदों माने जायै लोङै माने इन्जिन बुस्थुफोर सलायबा माने मोजाङै सलाय होनबाबो बुंदों आरो बिथाङा, होनबाबो बिदि बायदिसिना माबा बिदिनो आं बेखिनियावनो माने आंनि बुंनायखौ माने बेखिनियावनो आं दोनथ'नाय जाबाय। माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव आं माखासे बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन जे दिनै जिथुनिखि जियादल दैसायाव बिथांमोना पार्टी जानो फैदों। বাইদেউ আপুনি কি ক'ব যে আজি দাদা আপুনি কি ক'ব যে আজি জিয়াদল নদীত আজি আপুনি আহিছে পাৰ্টি খাইছে? আজি বহুত ভাল পাইছোঁ। আমাৰ শুভেচ্ছা থাকিল সকলো ৰাইজলৈকে, সকলোৱে এনেকৈ ভৱিষ্যতলৈকে ভালে কৌশলে আগবাঢ়ি যাব লাগে, এনেকৈ মৰম চেনেহৰ মাজত সকলোৱে আগবাঢ়ি যাব লাগে। এইটোৱে নতুন বছৰ শুভেচ্ছা সকলো ৰাইজকে জনালোঁ। এই মুহূৰ্তত আমি আৰু এটা দাদাৰ পৰা আমি সুধিব চেষ্টা কৰিম যে যিটো নেকি আজি নতুন বছৰৰ আপোনালোকে এই জিয়াদল নদীত আহিছে, আপুনি কেনেকৈ লাগিছে দাদা? বহুত ভাল লাগিছে আৰু পোনপ্ৰথমে গোটেই সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষ তথা অসম আৰু ধেমাজি সমূহ ৰাইজক নতুন বৰ্ষৰ শুভেচ্ছা যাচিলোঁ। ভাল লাগিছে আহি জিয়াদলৈ আহক।
আপুনি ক'ৰ হয় মই ধেমাজিৰ হয় মই ধেমাজি গোপাকৰ হয় সকলোৱে আহক এইটো এটা পৰ্যটনথলী হ'ব লাগে ভাল লাগে আহি ন সকলোৱে নিয়ম কানুন শৃংখলা বজাই চবে থাকিব লাগে এনেকৈ সেইটোৱে যেহেতু নেকি মামায়ে কৈছে যে ঘৰত টোটেলি মানে ল'ৰা ছোৱালী মা বাপেকো যে চকু পানী নোলাওক তাৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব যে প্ৰতিটো আমি দেখিছোঁ যে ইয়াত পাৰ্টি খোৱাটো তাত মানে খোৱা বোৱা কিছুমান ল'ৰাকেইটাই যিটো নেকি কৰি আছে আপুনি কি ক'ব তাৰ বিষয়ে এটা কথা চৰকাৰে যিটো নিয়ম নীতি কৰিছে সেইটো মানি চলিব লাগে যেহেতু নেকি মাক বাপেকৰ চকুৰ পানী ওলাব নালাগে সেইকাৰণে প্ৰত্যেকে আমি যেনেকৈ আহিছোঁ যেনেকৈ আমি এতিয়া ঘূৰি গৈছোঁ আমিতো ঘূৰি ওলালোঁ খাই বৈ ওলালোঁ তেনেকৈ সকলোৱে এনেকৈ আমি যেনেকৈ আহিছোঁ তেনেকৈ নিয়ম শৃংখলা মানি চবেই চৰকাৰৰ আইন কানুন মানি এনেকৈ গুচি যাবলৈ ধুনীয়াকৈ বছ আনন্দমতে ফূৰ্তি আমাৰ এতিয়া ফূৰ্তি 1 জানুৱাৰী ফূৰ্তি কৰি আছোঁ বছ জীয়াঢলত আহি আপুনি কেনেকুৱা লাগিছে জীয়াঢলখন মোৰ জন্মভূমি জীয়াঢলখন জন্মভূমি জীয়াঢল মই জন্ম পাই জানো জীয়াঢলখনৰ পৰিৱেশ জানো জীয়াঢলৰ সমাজ সংস্কৃতিৰ কথা জানো গতিকে বাহিৰৰ যি মানুহ আহে তেওঁলোকৰ মষ্ট ৱেলকাম তেওঁলোকে আমি যেনেকৈ আহিছোঁ লোকেল মানুহবিলাক তেনেকৈয়ে তেওঁলোকেও আহি মেলি যাওক সেইটোৱে বিশেষ এতিয়া আপুনি কি ক'ব যে আজি যিটো নেকি নতুন বছৰৰ আপুনি কি জনাব যে সকলো ৰাইজক মই প্ৰথমতে ক'লোঁ যে গোটেই অসমবাসীক নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ অকল অসমবাসীকে নহয় গোটেই ভাৰতবৰ্ষক বা অল অভাৰ ৱৰ্ল্ড নতুন বছৰৰ শুভেচ্ছা আমি আজি বুলি কোৱা কথা নহয় মই যেতিয়া জন্ম হোৱাৰ পাছৰ পৰা যেতিয়াৰ পৰা জানো তেতিয়াৰ পৰা মই আহি আছোঁ আৰু ভাল লাগে আহি আৰু সকলোৱে আহক নিয়ম চৰকাৰ যিবিলাক আইন কানুন নিয়ম শৃংখলা অটুট ৰাখক ভাল লাগে